आंनि गोदान चेनेल लोगोफोर दिनै स्कुलदों साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लिंकआ डिसक्रिपसनाव दङ लोगोफोर साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय सबाय बिमा जेव जेव हा Ini sing apa dong? Sing ah? Kenal orang mak? Sing ya, jadi meeting apa ini ya? Nasi ngap genda. Saskia apa like please sabar. Thank you लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना सापर्ट खालामबासो मोजां मोजां भिडिअ लाबोगोन रोङाबाबो नाजानायनि भिडिअ बनायनो भिडिअ बानायनोसै आरोना रोङाबाबो जागोन ना जाया जाबाय mana tidur
दासो संलाबायनोसै ओंखामखौनो सङाखै न'आव मानसि गैया हारसिं ओंखायनो लाइफखौनो फोसाबलाबायबाय आंनिया गरेस्वर बालाबारिनि आङो गरेस्वर बालाबारियाव हाबा जाफैबाय lagi sana dia sana gue banyak ya kayak berea lagi gitu nih kadang ada kan kecil lagi siang lagi ber ada yang maiba geseng-seng saya sih ya ada orang kak habis asri-asri ini mana rawit taraja satamlus जायो मानसिफ्रा बाहेरायाव थाजोबो
Có thể lý lời. Hello, hello, lover. Hai, ma khabar? Lover, beredang sedlai. First time Faisal lajnai mendeng lover. Mateng karang karazadang. Oंख्रि सङाखैनो ना रोसि खालामनो नागिरदों रा आं हाबा जानायसो हाबा जाबाय आं लोगोफोर नै सिन्दुरा सिन्दुर फोथा बुरिबाय बुरिबाय लोगोफोर बुरिजोबथारबाय गान्दामखौ सोदों आंना बोराया गरम लोगोफोर गरम मोनसोदो Sabaiske zel मोखां गंसे साबायसिखो लाजिलायलाङो आं लाखिसोना लाखिबाय साबायसिखो थाबा लाखिसोना रायलायनायानो थाद'आ माथो जालायलायदों नै लै होलाय
हं?